खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। होखारजानाय सुबुंफोरनि मुङा भटार फारिलाइयाव थानो हाया बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव बिफा फिसानि जिउ खहा। मियाफोरखौ अननायाव हेंथा गैया, मियाफोरनो आंनो अरुणोदय निजुत मयना आसनि होदों बुंदों हिमन्त। 3 कौटि रांनि आयेन बेरेखा कक सिरापजों लोगोसे सानै खादों आसाम पुलिसा। गिबि मन्थ्रिनि दाबि बिजेपिआ बिटिसि सोरखार दानायखौ रायजोफोरा लुबैदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। इभिक्सन खालामजानाय एबा होखारजानाय सुबुंफोरनि मुङा भटार फारिलाइयाव थानो हाया। बे गेदेर बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सोरखारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामना थानायनि उनाव होखारजानाय सुबुंफोरनि मुंखौ बै ओनसोलनि भटार फारिलाइनिफ्राय दाननाय जागोन होननानै रोखायै फोसावदों। आयेन बेरेखायै दखल खालामनानै होखारजानाय सुबुंफोरा इयुनाव जाहाथे बै ओनसोलाव थाफैफिननो हाया एबा दखल खालामफिननो हाया, बेखौ नोजोर होनानैनो आरो दखल खालामनायखौ होबथानो थाखाय सोरखारा बे हाबाफारिखौ लादों होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि सिगांनि जोलैफोरा आफां आसाम आरो गेजेर आसामखौ सुबुं सानखोआरि सोलायनायनिफ्राय रैखाथि होनायाव फेलें जादोंमोन। दा अखं आसाम आरो साहा आसामखौ रैखा खालामनायाव गोसो होनांगौ। बेनिखायनो होखारजानाय सुबुंफोरा बै ओनसोलनि भटार फारिलाइयाव थानो हाया होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि उदांस्रि सान फालिथायनि बिबुंथियावबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिनायमोनि सुबुंफोरा गेजेर आसामाव सुबुं सानखोआरि दाथायखौ सोलायनायनि अजद होदोंमोन। दिनै फुङाव मरानाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। गंसे हुन्डाइ एक्सटार आरो बलेर' पिकआप गारिनि गेजेराव जादों मोगा-मोगि जाब्रबथाया। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै बिफा फिसाया जाथाइसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय बिफा फिसाखौ 45 बोसोर बैसोनि खगेन बरुवा आरो बिनि फिसाज्ला 14 बोसोर बैसोनि जुगल किशोर बरुवा होननानै सिनायथिनो हानाय जादों। दिनै फुङाव फिसाज्लाखौ फरायसालियाव दोननो थांनाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला खगेन बरुवाया दिनै फुङाव फिसाज्ला जुगल किशोरखौ फरायसालियाव दोननो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बे समावनो गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जायो। खगेननि गारिया जौ गोजा लाबोनाय बलेर' पिकआप गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बिफा फिसा सानैबो जाथाइसालियावनो जिउ गोमायो। जुगल किशोरआ मरानि सेन्ट जसेफ स्कुलनि 8 थाखोनि फरायसामोन। लामा जाब्रबथायाव बिफा फिसानि जिउ गोमानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो न'खराव दुखुनि साया साग्लोबो। बबेखानि बे गिख्रंथाव जाब्रबथायनि उनाव बलेर' पिकआप ड्राइभारखौ पुलिसा खायो आरो देहा फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होयो होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला खगेन बरुवाया खवांगुदि सावस्रि मिरुआव भेक्सिनेटर महरै साख्रि मावोमोन। रायजोआव बांलादेशी होखारनाय आन्दलन आरो मियाखौ लानानै गोख्रों दान्थे-बिदान्थे सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो गिबि मन्थ्रिया मियाखौ लानानै गेदेर बाथ्रा बुंदों। मियाफोरखौ अननायाव हेंथा गैया, नाथाय मियाफोरा जेराव गोसो बेयावनो सोरखारि हायाव दखल खालामनो हाया। बे गेदेर बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि मियाफोरखौ अननायाव रावहाबो हेंथा गैया। निजुत मयना बिथांखि आरो अरुणोदय बिथांखिखौ मियाफोरनो आंनो होदों। गासैबो मोजां लामा दिन्थिनाया सोरखारनि बिबान आरो बे बिबानखौ जों फालिदों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बबेखानि सिलचरनिफ्राय लखिमपुराव थांनानै हा दखल खालामहैनांगौनि गोनांथि गैया। असमिया सुबुंफोरा माब्लाबाबो लखिमपुरनिफ्राय सिलचराव थानो फैया। हाग्रा ओनसोलावसो इभिक्सन खालामनाय जादों, नाथाय सर ओनसोलाव इभिक्सन खालामाखै। हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनानै रावबो दखल खालामनानै थानो हाया। हाग्रायाव हाबनो नाङा आरो बेखौ गासैबो सोलोंनानै लानांगौ। हाग्रा ओनसोलखौ सिमफायनायनि थाखाय बोथोरा गरम जादों। आंल' गोलोमाखै, मियाफोराबो गोलोमदों होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि सिगाङाव बुंदों। आसाम त्रिपुरा सिमायाव गोबां बिबांनि क'डिन सिरापनि मोनसे गिदिर शिपमेन्टखौ सानै सुबुंजों लोगोसे हमदों आसाम पुलिसा। फेग्रा क'डिन फस्फेटफोरखौ सराइबारि आउटपस्टआव सिग्रोमनानै गंसे गारियाव मोन्दों।
गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अपारेशनखौ फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै मोनसे गोख्रों मावथांखि होनना बुंदों। आफिम एबा मर्फिननिफ्राय लानाय कोडिन फस्फेटखौ गेजेर थाखोनि सानाय, गुजुनाय आरो डायरियानि फाहामथायनि थाखाय बाहायनाय जायो। रोंगौसाफोरा सांग्रांथि होनाय बायदिब्ला बे मुवाखौ गोलाव सम बाहायोब्ला देहानि गोबां खहा दं। बेखायनो सावस्रि खैफोद सोमजिहोनो हागौनि जाहोनाव भारत सोरखारा बेखौ बाहायनो होआखै। गसाइगाव महकुमानि 4 नं जमदुवार बिटिसि बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव जमदुवार बिजेपिनि बानजायनायाव समबारखालि बिजय संकल्प समाबेश हाबाफारि जानानै थाङो। बिटिसि बिसायख'थिखौ लोब्बा लाना खुंनाय बिजेपि बिजय संकल्प समाबेशआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बिजेपिनि बे मेलाव गिबि मन्त्रिजों केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल, बिटिसिनि इएम सजल कुमार सिंह, एमसिएलए राजीव ब्रह्मजों लोगोसे बिजेपिनि गोबांसा दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बिजेपिआ इउपिपिएलनि हेंथा नङा आरो बिपिएफनिबो हेंथा नङा। जों रायजोफोरजों लोगोसे दं। बिटिआरनि रायजोफोरा बिटिसिआव बिजेपि सोरखार दानायखौ हास्थायदों। बिटिआरआव बिजेपिआनो सेथियाव गोख्रोंसिन जानानै दं होन्नानैबो जमदुवाराव खुंनाय बिजेपि बिजय संकल्पआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाबि खालामदों। बबेखानि बिटिसिआव पिसिडिसिनि मासिगिरिफोरा ना बारलिया फिसा फिसा नाफोरखौ जानाय बायदि सरासनस्रा सुबुंफोरखौ लुथिनानै जागासिनो दङ। बेनिखायनो फैबाय थानाय समाव पिसिडिसिनि सायाव गोख्रोङै नोजोर होनाय जागोन आरो बिसायख'थि खुंफुंनायनि गेजेरजोंसो पिसिडिसिनि मासिगिरि आरो सोद्रोमाफोरखौ थिसननाय जागोन होन्नानैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि बिबुंथियाव बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।